खौसे जा, बुहुमनि बर'फोर खौसे जा, खौसे जा, खौसे जा। एबसु long live, long live, long live, एबसु long live. 15 February 56थि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसननाय सान, बे सानजोंनो लोब्बा लाखिनानै फुंबिलिनिफ्राय जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै हाबाफारि लाबोदों। मुंख्लं बिथांमोननिसिम बिबार बावनाय, जोंनि रुंसारि जालांनाय बारग' बिबानगिरिफोरनियाव बिबार बावनाय, बड'फानिसिम बिबार बावनाय, बेफोर हाबाफारिखौ जों लाबोदों। आरो दायो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै मोनफ्रोमबो जिल्लायाव जिहेथु बेलासिनि 3 रिंगायाव मोनसे हानजा सुरनाय, बे हाबाफारिखौ लानो जोङो बिथोन होनाय बायदि जोङो दिनै बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों। दा दिनैनि बे माने गोथार सानाव आं दिनैनि बे रेलिनि गेजेरजों बयबो बर' रायजो राजाफोरखौ जों साबायखर बावहरदों, कंग्रेचुलेसन जासिदों जे थांनाय 1967 मायथाइनिफ्राय 15 फेब्रुवारिनिफ्राय 56 बोसोर जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जिबायदि मदद आरो अनसायनायखौ होबोबाय आरो बिथांमोननि मदद आरो अनसायनायजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 56 बोसोर जाफैबाय। दा बेखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों आरो कंग्रेचुलेसन जासिदों, ग्रिटिंस बावहरदों साफ्रोमनिसिमबो, वेल उइसार्स, इन्टेलेक्सुयेल साफ्रोमनिसिमबो। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि जेसेबांखिनि बिबानगिरिफोर दङ, साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोननिसिमबो आं ग्रिटिंस आरो कंग्रेचुलेसन जासिदों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों। बेखौनो फैबाय थानाय समाव जों बेखौनो मिजिंथिदों, थांनाय समफोराव जिबायदि मदद आरो हेफाजाब होबोबाय, फैबाय थानाय समफोरावबो गासैबो रायजो राजा, इन्टेलेक्सुयेल, जोंनि वेल उइसार्सफ्रा जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव, बर' हारिनि रैखाथि, थामोन्था आरो जौगाथायनि थाखाय जिखिनि हाबाफारिफोर लानानै जोङो हाबाफारि रनसायदों, मोनफ्रोमबो हाबाफारियाव साफ्रोम बर' रायजो राजानि मददथिखौ जों मोनगोन होनना मिजिंथिदों। बेखौथ' जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै सिगांनिफ्रायनो जों होबथानायनि मोनसे मोनफ्रोमबो हाबाफारिफोराव जों बुंबोदों, जौ, जुवा, ड्राग्स आरो उन्दै बैसोआव हाबा जानायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै। दा नाथाय दिनैसो जे आसाम सरकारा बेखौ मोनसे पदक्षेप लादों, बेखौ जों welcome खालामदों आरो बेयो कन्टिनिउ जानांगौ। आरो जोंनि गेजेरनिफ्राय बे बायल्य बिबाह, उन्दै बैसोआव हाबा जानाय, बेजों लोगोसे जौ, जुवा, ड्राग्सफोराबो बन्द' जानांगौ। बिनि सायावबो माने गोख्रोङै खामानि मावनांगौ। जों बेखौ भारत सरकारनिसिम जों जनायहरो।